जाबाय? बियो आंनि लुबैनाय। उन्दैनिफ्रायनो हिनजाव जानो लुबैदोंमोन आङो। नों हिनजाव मानो जानो लुबैदों? रां खामायनो। नोङो फैसा मावनो गोसोथारबा दस्रा खामानियावथ' मावहैना। बे खामानियाव गोरलैयैनो मोननो हायो। सासे हौवाया हिनजाव जानो नागिरदों, नों बेनि जेबो हेफाजाब होनो हाया। नोंनि देहाया बांद्राय मोजां नङा। नों डाक्टारनाव थांनानै नायजाग्रोथों। सासे हिनजाव जाना थांनानै थानांगौआ बेसेबां मुस्किल नों माब्लाबा मिन्थिनाय नङा। हिनजाव जानानै फैसा खामायनो सानदों आङो। आम्बानिनिफ्रायबो देरसिन जागोन आङो सानखाबाय। हिनजाव जानो थाखाय आंनि जिउखौनो होगोन। भगबानाव बोर बिगोन। हिनजाव जानायनि थाखाय दायो हिनजाव बानायग्राल' नागिरनांसिगौ। आरो बेनि उनाव मा? बेनि उनाव आं पारमानेन्ट हिनजाव जागोन। ओइ खोनासंना, बिदिब्ला आं हौवा जागोन। बिदिबाथ' आंहाबो हौवा जानांसिगोन।